Hello friends, welcome you all to my channel Dance Video. Dini jini Batiamari Dauharu Club ni dedeneo. Bosospombo khungbai tanai Magu Domasi Celebration moननैसो snap दिन्थिनो नागिरदों। बेवहाय जोंनि Batiamari Dauharu Club नि देदेनाया बोसोरफ्रोमबो Magu Domasi फोरबोखौ गाजा गोमजायै खुंनाय जायो आरो बेजों लोब्बा लाखिनानै बायदिसिना गेलेनाय हाबाफारिफोरखौ लानाय जायो, बायदिसिना कम्पिटिशनफोरखौ लानाय जायो आरो दिनै गिबि साननि हाबाफारि बायदि फुङावहाय जोंनि फेथिला गेलेनाय हाबाफारिबो जालांबाय। जोंनि बायदिसिना गेलेनायफोरा सोलिगासिनो दङ। उन्दै उन्दै गथ'फोरनि बायदिसिना गेलेनाय बायदिसिना रोखोमनि बे गेलेनायफोरा सोलिगासिनो दङ। बेनिनो आं मोननैसो स्नेप नोंथांमोनखौ दिन्थिगोन, नोंथांमोनजों शेयार खालामगोन। जोंनि गामिनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोना बाहागो लायो। गेलेनायफोरखौ बेवहाय खुंफुंनाय जायो जाहाथे जोङो उन्दै उन्दै फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ थुलुंगा होनो हायो, बायदिसिना रोखोमनि गेलेनायनि फारसे बिथांमोननि गोसोखौ जाहाथे जोङो मटिभेट खालामनो हायो। बेनि थाखाय बेबायदि बायदिसिना रोखोमनि गेलेनाय हाबाफारि। Now let's start the video.
उठा वाह उठा वाह उठा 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 बहा उठा बहा उठा बहा उठा उठा बहा অলপ ফাস্ট কম এবার উঠা বহা উঠা বহা উঠা বহা उठा बहा बहा उठा बहा उठा Mulai lagi. थाबैनो मोसाफैनांगौ
dong geser hinjaवसाफोरनि लंजाम सेथि बान्थाखौ मोननो हादों थरायनाखि कृष्णा बर' नटबुक नैथि बान्थाखौ मोननो हादों नीलिमा बर' स्मल नटबुक थामथि बान्थाखौ मोननो हादों जनाली बर' खाता dong geser hinjaवसाफोरनि थामथि बान्थाखौ मोननो हादों Kompor Boldole Kota Ting mulai badanai Beang monsilona Megon misim nalai Ting mulai Yang seti bandaku menadang Mr. Lirdang Baro Big Bucket Lirdang Baro